रायज्लायजानायबो खोथा गैला आरो आंजों लोंनाय जानायबो मानसि दाफैया। अन्थाइ खेला गेलेदों नै मालाय। खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोफोर दायो दुगैखां लोबखां रेडि सानसु टाइम। ओमफ्राय ओंखामबो जाबाय, माइरं एसे जावनानै लाबाय, सि जोम सुजोबनानै होबाय आरोना। फंबाया जोंना मा खालामदों होनबा बल गेलेनो थाङो, गेलेयो फैयो, गेलेयो फैयो। ओरैबायदि बुरजा जमा सिफ्रा जमा जानानै दंमोन ना बुंनांला आरोना। बाल्थिंनि जि सुबाय आङो। मानबावनो सुखांबाय दायो, सुखांनानैहाय ओमफ्राय दसे रेस्ट लानोसै। ओमफ्राय दायो ओरै दसे लामाथिं गिदिंनानै आनि उनाव थांनांगौ आरोना, खामानि दं फिसानो। दिनै जाय न'आव थांनो नागिरदोंमोन आङो दहायो, माने दुगैनानै दाहाय थांनोसै बेलासि बेलासि बिदि सानदोंमोन आरोना। ओमफ्राय मोनसे खामानि ओंखारनानै होबाय, गाबोन मोनसे खामानि दङ बेखौ फोजोबनानै थांनोसै आरोना। बेखायनो थांथ'वासै आङो दिनै। ओमफ्राय बोरायखौ होनो बिराद खस्थ' मस्थ' दिनै हारसिं संनानै जाथ'दो, आं गाबोन थांनोसै होननानैहाय। गाबोनबो आं मर्निंआव थांनो हानाय नङा, बिदिनो सानजौनानै थांसै आरोना। 2टा 3टा खयथा जायो जिखुनु जाया बेलासियाव थांनोसै आरोना। ओमफ्राय खामानि दं हितु हिसाबै मावलांनोसै, नङाबाथ' फैबाय थानोबो हायाना, टाइमफ्राबो मिलाया आरो लामाबो ओरैबायदि गोजान। माथो होनबावनो गारियावबो 2 घन्टा गाहाम बिराद खस्थ' जायो उन्दै लानानै। ओमफ्राय बङाइगाव थांनांगौमोन दिनै, थांना फैखांबाय फंबाया। फंबायजों आंजों थांनो नागिरदोंमोन आरोना, खामानि दंमोन ना। हा मा होनदो? ए आबैखौ होननायानो जेबो नङा रायलायबाबो। ओमफ्राय माने आइनि दाख्लै जे खेनसे चेकआपआव लांदोंमोन, डक्टरा लेंहरदोंमोन। बेयाव माने ब्लाड टेस्ट खालामदोंमोन नालाय, बेनि रिपर्टखौ मोनाखैमोन आरोना। ओमफ्राय दिनै लायनो माने मैया आमाया लेखाफोरखौ हरबाय लायदो होननानैहाय। गावबो लोमजादोंना, ओमफ्राय आनैया माइ गायगासिनो दङ, माने सोलाबबाबो थाङासै आरोना। ओमफ्राय थिनहरनायखाय ओमफ्राय आंबो ओरैनो दङ नालाय थांदो सानैजों होननानै बुंदों। ओमफ्राय थांनो नागिरबाय फंबायजों, होनबाय सानैजों थांना फैनोसै गाबोन मर्निंआवहाय होननानै। जेबो होनासै आरोना बे मैया मोनायावहाय। ओमफ्राय दिनैहाय होनबाय आङो थांसै दा होनबाय। ओमफ्राय गावनो मा गोसो जाखो, थांनांला दानलै नोङो आब', आं थांनोसै दा लोगो लानानै होनबाय आरो गावनो। ओमफ्राय थांहोआसै आरो आंखौहाय, गावनि सासे लोगो लानानैहाय लोगोनि बाइकजोंहाय थांबाय आरोना। थांनानैहाय फैबाय बियो लानानै रिपर्टखौ। ओमफ्राय दा बेखौनो आनैनो दा हैनांगौ, माने जेब्ला गुवाहाटि थांगोन बेखौ नांगौ नालाय रिपर्टखौ। ओमफ्राय आरो माबा मोननै माबा टेस्ट खालामनो थिनबावदोंमोन, बेखौ खालामनाय जायासै एसे फैसा प्रब्लेम जानानै। बेखौ उनाव खालामथोंसै, जखन माने लांबा खालामफिनखानांगोन नालाय, बेखायनो आरोना। ओमफ्राय दा रिपर्टखौ लाबोनानै फैबाय। उन्दैया दा न'आव गैबावा आरोना, बल गेलेनो थांफिनलायबाय, न'आवनो थाया। ओमफ्राय बेथ' आंखौ दिनै थांगोन होननानै मिथियोना, दा मिन्थिया आरोना बे आंखौ थांनाय नंला होननानै। दा थांगोन सानगासिनो दं बियो। दा थगायनानै थाब लेंहरसै आरोना न'आवहाय, आं न'आव थांसै थाब फैदो होननानैहाय, न'आव रावबो गैया होननानैहाय। थगायनांगौबो उपाय गैया। ओमफ्राय नङाबा न'आव थाया, एकदम माने थाखाया आरोना न'आवनो ओरै ओमफ्राय बिबै बुरैखौ मावहोबाय थानोसै आरो बेबायदि। सियाबो बल गेलेनानै फैयोनो, बुरैनो जमा सुनो होफैयो। बुरैया जि रागा जोंबाय बुरैया। आबैयाबो लोमजानानै दङ दासान्दि, गुजुगासिनो एकदम माने थंख्ल'। ओमफ्राय होमबाबो उफाय गैया, मावनांगासिनो दं आरोना बेसारा, माथो खालामनो। न'आवबो मानसि गैया, आंबो थाफैबाय थानो हाया, थांलाय फैलाय बिदिनो। ओमफ्राय आरो लामा गोजानबो ना, एखमबा फैसा थाखानि प्रब्लेम बेबायदिनो आरोना लोगोफोर। स' दाहाय दसे थानानै दसे जिरायनोसै। बेयाव आइबो दङ आबैबो दङ जिरायदों आरोना। ओमफ्राय आइखौथ' मिथिखायो, लाजियो ओंखारनो। ओमफ्राय मैया भिडिअ खालामनायावबो होनदों, लाजियो आंखौ दाला होननानैहाय। स' दा दसे थानानैहाय आनै मोनावबो थांनांगौ, दा दसे थानानै थांसै आरोना लोगोफोर। दसे जिरायथ'नोसै, रायज्लायनोसै आबैमोनजोंहाय, ओमफ्राय थांनोसै दा दसे थानानै। सनालिया ओमफ्राय मोनसे खोथा मावदों आं, जेब्लानिफ्राय मैया फैदोंना न'आवनो गैया आरोना। मैयाबो मोनायावबो फैयाखै, आनै मोनावसो ओंखाम जादों फुंखा मोनावहाय। बै सासे हौवासा फुंखा आमाइनि फिसाला होननानै खोन्थादोंमोन आं बै बारावहाय। बिसिनावसो ओंखाम जानानै आरामसे दङ। ओमफ्राय बिसिनावबो गैबावा आरोना, ओंखाम जाखांनानै बिसिनिफ्राय बै आनै गेदेर मोनावसो दंहैयोनो। ने आमाइ फैदों। स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर। लाबो खाजासिगोनलै टाइगार नोङो आइजों सेस। गायथांदां आइथिंखौ थिख्लायनो आराम मोनलायथारदों बियो। ए खारोसो बिदिसो। हे टाइगार, जिन्ज्रि लानाय नुबा खारलायथारबावोनो बियो। सेस टाइगार सेस।
जोंनाथ' जाखाथारगौमोन बियो सेस खाजाबाय सेस गाबलायबावा मालाय जोंनाथ' जा गाबो बैयाव खायदो ना बैयाव हालदों टाइगारा खाजादों साबोनजों सु आखाया साबोनजों औ बिलाइ खुरुन मोनिया दालाय मैया आं थांफानानै जि अरला होबाय गुंग्रुं गांग्रांनो सिथ्लाया हारां खुरबोजोब्बाय ओमफ्राय सानैजों बालाबारिया मैखि दैलेले अबेनिबा बेयाव मेगनानो मैखि नंगौना नङा हायब्रा नाय बायदिसो हो टाइगार मेगना नोंना माथो मैखि दैलेलेसो थुखैनोसै बेखौलाय बाबायासो जि थुखैबाय थायोमोन थाबा नंना नंगौनो दैमायाव ज्राव होनोसै साबुनजों ना स्राबजों सानसेखालि थुखैनाय नुदोंमोन आं जा थुखैनानै मोदोम फुगारना होलायबावो ओमफ्राय बस्था बलायना होनोसै बोरो नोंना रेक्सुआलाय लोगोआ रेक्सु बोरो जाथारो सानैजों रायज्लायजानायबो खोथा गैला आरो आंजों लोंनाय जानायबो मानसि दाफैया ओमफ्राय दालाय मारैथो नों बे आंनावहाय थास' आथिं नुखो मारैथो नोङो नारजि नुखो ओरै जाबायबा बै सबाय बिमाखौ होननो रोंला माबा थास' आथिं नारजिनो मानबायनाय बायदि थादोंमोन ना बे मोस्रोमसोमोन बे मोस्रोमखौनो बोखादों ओमफ्राय गोदोनायाव अरनोसैमोन बेखौल' बायदि मोनदां आइनि ब्लाड टेस्ट रिपर्ट ओमफ्राय नैबे लेखाखौ आमाइ मोनाव हैनि आमाइ मोनाव थांनो नागिरदों दायो ओमफ्राय नैबे आब' माइनावनि फिसाजो आरोना आब'नि फिसाजो बियो जोंनि आमाइ गेदेरनि माबा फिसौजो जा गिदिर देरबाय नुवाखै आमाइ मोनाव थांनोसै दसे ओमफ्राय थांनानै फैफिनसै खान्थाल दं होनदोंमोन दे जाबाय खान्थालखौ फुंखा मोनाव खान्थाल दं होनदोंमोन ना नानि मोनावहाय जाहैनांसिगोन र' बिहैनांसिगोन जानो जोंनावबो दङ न'आवहाय बिफाङाव ओरैबायदि गोजौआव हाननानै होआ फंबाया थांबाय थागासिनो दङ जोङो दायो लामाया हाग्रा बारिनो सनालिया आबाइमोनावसो दंफैयो आरोना सोरनाव दं फुंखा मोनावनो गेलेगासिनो दं नोंसोर थाङाखै आबैया थांनाय नंला दां दिनै थांनो होननाया औ फुंखा बिबैखौ होनदां नोंनालाय खाथियावनो थाब मोनानानै थांबाबो जेबो नङा सहैयो जेला 6टाबाबो मोनाला मोनानायालाय वाव अन्थाइ खेला गेलेदों नै मालाय सनालियाबो गेलेदों राखेन नांजोब्बाय फुंखानि गेलेनाय दा खाना होगोन र' लोगोफोर आंना नेटानो नाङा आरोना लोगोफोर जेबो नायजाया ओमफ्राय दिनै मर्निं मा जादों होनबा भिडिअ आपल'ड होनो नागिरनायावहाय आपल'डानो जाया मिनिमाम 2 घन्टा 3 घन्टा लायो ओमफ्राय उपाय गैया फंबायनिसो हरफादों आङो माइ मिलाव होनायावहाय मबाइला बेयाव हरफाबाय ओरैनो भिडिअखौ आपल'ड होनो ओमफ्राय लाबोनानैसो पाब्लिक होफैबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि लेट जाबाय गामियाव फैबाथाय बेबायदिनो जायो आरोना आंहाबो माथो होनबावनो गामिफ्राव टावार नाङा जिअ'बाबो नाङा ओमफ्राय एयारटेला एसे नाङो ओमफ्राय आंना रिचार्ज सोआखैना आं एयारटेलावहाय ओमफ्राय मोननै सोनो लसबो जायो आरो गामियाव हजों थांफिनबा बिनि थाखायनो सोआसै आङो ओमफ्राय थांनानै फैखांबाय आनै मोनावहाय ओमफ्राय ओरैनोथ' जेबो बिदि खान्थाल जानाय जायासै मानो होनब्ला आबै दंफैयोमोन ना ओमफ्राय आबैया थांनो ओंखारबायमोन आरोना बिदिनो रायलायहोनो ओमफ्राय आं लेखा हैनोसो थांखादोंमोन नालाय रायलायनो बिदिनो फैबाय ओमफ्राय जा गोबाव थाबाय बेयावनो नानि मोनहा गेलेनो फैया सनालिया फैनोनो बायो ओमफ्राय जै लोगो मोनबाथाय मा होनबावनो आरोना देखायखादोंमोन आं नोंसोरनो अन्थाइजों गेलेलाय आरो खाजा लायनानै माबा बेलुन बेसेबांबा गोलाव बेलुन लानानै फैलायबाय आरोना बिसोर गेलेनो बिदिनो रायलायहोनलाय फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जेबोथ' देखायनो हायासै भ्लगआवहाय बिदिनो आंना गामियाव फैबाथाय मोननिफ्राय आरो सानसुआवबो माइरं जावनानै जि सुनानै टाइमा बारानिफ्राय बारा जालांबायना ओमफ्राय जेबो देखायनो हायासै लोगोफोर
ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना आं बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै बांद्राय गोलाव खालामला बेखिनि ब्लगखौनो जायफ्रा नायलांदों गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर स' बिदिब्ला बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार